अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो। मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे। बेखायनो जोंजों दाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमाया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो, जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो हायो। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं, मोसा! अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन।
खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा
ল'ৰা চোৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों। मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा। ল'ৰা চোৰ আছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बावसोमबाय। खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि खुलुमबाय
आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो, मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय। जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे, बेखायनो जोंजों गाजुजि। गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों, जुजिहोलायदों। मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो? खमिया नोंनि देहायाव नङा, नोंनि खर'आवसो। जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों, जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन, हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय। नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं, मोसा। ল'ৰা চুৰাছিল, এনকাউণ্টাৰ হৈছে, বডি এতিয়া নাপাব, পিছত আহক, যাওক। স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার। आइ हाथरखि दा गाबसै, अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि, बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन। खुलुमबाय, आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन। बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया, बुजायोसो, मिन्थिखायोना नोंसोर? हाबेलाय आला लायबाय।
जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার
sir, please, sir, sir. आपसो अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो अमाया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दानथालनि आदाबखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन गथ'खौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক Sir, please, sir, sir. आइ हाथरखि दागाबसो अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों
फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जादों नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा লৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदैसि खोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदो जों सुनिबार खालि दान्थालनि आड्डाखौ एटाक खालामगोन
खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ फुथुनो मोसासो आं मोसा ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आटाखौ एटाक खालामगोन जोंहा मोसानि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारपुथि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानाय नोंसोर आंखौ फुथुनो मोसासो आं मोसा ল'ৰা চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दा गाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय
खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों जासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजिहोलायदों मा खोमै दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आटाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सानखौ जों बुथारनानै जानो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा আপনারা সুরাসিল এনকাউন্টার হয়েছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों जासिम अराय समसिम नेना
खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो खमिया नोंनि देहायाव नङा नोंनि खर'आवसो जेसे हायै सेंग्राफोर बुथुमदों जों सुनिबार खालि दान्थालनि आदाखौ एटाक खालामगोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों सियालफ्रा जेसेखि सालाक जायामोन हाग्रायाव गावनिफ्राय फिसासिन सासेखौसो बुथारनानै जानो हायो नोंसोर आंखौ बुथारनो मोसासो आं मोसा আপনারা সুরাসিল এনকাউন্টার হয়েছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক স্যার স্যার প্লিজ প্লিজ স্যার স্যার आइ हाथरखि दागाबसै अख्राङा जोंनि हारिनि थाखायनो गावनि जिउखौ बाउसोमबाय खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों फैजासिम अराय समसिम नेनानै थागोन खुलुमबाय आं गेमस्रि दैमारि बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फैगौ 12 सेप्तेम्बर खालार खालि बर' सावथुन मोसाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दतमा ओनसोलनि दाङारकुटि गामियावहाय जावलिया देवान क्लाब फोथारावहाय गाजा गोमजायै रिलिज होनाय जासिगोन बेनि थाखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ नायफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों आंनि मेलेमा हाया सोदोबखौ बुजिया बुजायोसो मिन्थिखायोना नोंसोर हाबेलाय आला लायबाय जोंहा गोजौ थाखोनिसिम मेरला सिना जाना दं दे बेखायनो जोंजों गाजुजि गोदो राजा महाराजा जुगनिफ्रायनो बै गोजौ मासियाव जिरायग्रा दैदेनगिरिफ्रा गावसिनि लाबनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरखौ बुथारलायहोदों जुजि होलायदों मा खोमि दं जेनेबा आंनि देहायाव जे नों बेखौल' हास्थायो